बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि ओनसोलाव गबर्धना हालामनि बोरसि दैमा गाथोननि आद्दा नैथि खन्थाइगिरि जथुमखौ दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुस्राबारि बड' गोजौ फरायसालिनि नब्लाङाव खुंफुङो। बे हाबाफारियावनो सा 35निबो बारा लिरगिरिफोरा बाहागो लाफैनानै गाव गावनि सोरजि खन्थाइ सुंद' सल'फोरखौ फरायथिना होयो। बे समाव बोरसि गाथोननि आद्दानि आफादगिरि प्रणेश्वर ब्रह्म आरो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दुबरुधर बसुमतारी बिथांमोना बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो मिथिना लानि। खुलुमबाय, आं प्रणेश्वर ब्रह्म, बे गबर्धना हालामारिनि बेन्दोङाव थानाय बोरसि गाथोन आद्दानि आफादगिरि। दा जों बे बोरसि गाथोन आद्दाखौ जोंनि गबर्धना हालामनि गुदि प्राइमारि बर' थुनलाइ आफाद, गबर्धना गुदि बर' थुनलाइ आफादानो थान्दै मेलाव थांनाय बोसोरनि जथुमानि थान्दै मेलाव बेखौ दानानै होनाय जादों आरो बेनि आफादगिरिखौ आंखौनो होनाय जादों। दा जोङो बे बोरसि गाथोननि आद्दाखौ जिहेतु जोंनि हालामजों मोनसे मुंदांखा बोरसि दैमाया बोहैलांदों आरो बे बोरसि दैमाया बोहैलांनाय बेजोंनो लोब्बा लाखिनानै जोङो गाथोन मोनसे सिम्बलिक जों मोनसे बे मुंखौ दोननाय जादों आरो जोङो बोसोराव खनथाम एबा खनब्रै बिदि बोरसि गाथोन आद्दानि बिदि खन्थाइ सुंद' सल' फेस्ला बायदि बेबायदि मोनसे आद्दाखौ खुंगोन आरो बेनिफ्राय बोसोराव खनसे मोनसे एनुवेल हिसाबै गिदिरैनो बिदि मोनसे गाथोन आद्दा खुंनाय जागोन। जाय गाथोन आद्दायाव बै बोसोरारि बे खुंनाय आद्दायाव जोङो दाब दाब जायगानि माखासे मुंदांखा लिरगिरि बिथांमोनखौ जों लेंहरगोन आरो बिजिरगिरि बिदिनो बेखेवगिरि हिसाबैबो लेंहरनाय जागोन। दा जोंनि ओनसोलाव जों बेबायदिनो सोलिगासिनो दङ आरो उननि हाबाफारिखौ जों बिदिनो लांबाय थागोन होननानै जोङो थिरांथा लानाय जादों। दिनै मा हाबाफारि लानानै नोंथांमोना दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसाराखै? दिनैनि हाबाफारियाव जोङो जेरै खन्थाइ सुंद' सल' फेस्ला बेबायदि लिरनाय बेनि सायाव फरायथिनाय हाबाफारिखौ लानाय जादों आरो जों बेबायदि बोथोराबो बारा मोजां नङामोन नालाय बेनि हिसाबै जोङो जायखिजाया हारिमुनि आयदाफोरखौ लादोंमोनब्ला बेखौ केन्सेल खालामनाय जादों आरो दिनै फ्राय बुंनो थाङोब्ला 35 एबा 40 खन्थाइ फेस्ला एबा सुंद' सल' लिरगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो ओरैनो नायगिरि अबजारभार महरैबो गोबां ओनसोलनि दैदेनगिरि सांग्रां बिदिनो समाज सिबियारि फरायसाफोर बिथांमोनाबो बाहागो लादों आरोखि। नोंथांमोननि एरियानि लोगोसे मेसेजआ बेनो जे जों दिनैहाय जेरै गबर्धना हालामारियाव जों बोरसि गाथोन आद्दा दादों, थिग बिदिनो बरपेटा रडआव थुनलाइ गाथोन दं, बेवहायबो आङो फार्स्टलि भाइस प्रेसिडेन्टमोन, दाबो एडभाइजार जाना दं आरो जों खोनानो मोन्दों जोङो दाब दाब बिदिनो गुबुन गुबुन जायगाफोराव ओनसोलफोराव बर'फोरा बेबायदि सांग्रां हिसाबै बेबायदि गाथोन आद्दा बिदिनो थुनलाइनि आद्दा दानानै मास मोनसेयाव खनसे हिसाबै एबा क्वार्टारलि हिसाबै एबा सप्तासेयाव खनसे बिदि सोलिगासिनो दं। बेबायदि गिदिर गिदिर प्रग्रामखौ लाबोगासिनो दं एनुवेल हिसाबैबो। बे मोनसे मोजां बाथ्रा जादों जे बर' थुनलाइ बिब्दिनो दावगानांगोन, बिदिनो सोरजि जानांगोन, फेहेर जानांगोन आरो बियो मोनसे बर'फोरनि थुनलाइनि दावगानायनि मोनसे मोजां हाबाफारि सांग्रांथि लाबोनाय होननानै आं सानो। दिनै बोरसि गाथोननि आद्दानि नैथि खन्थाइगिरि जथुम, बे जथुमनि गेजेरजों जोंनि जाखांफुबोनाय गोदान गोजाम खन्थाइगिरिफोरखौ गावनि खन्थाइ सोरजिनाय बेखौ रायजोनि सिगाङाव फरायथिनायनि जे खाबु, बे खाबुखौनो होनो नाजानाय जादों आरो इयुनावबो बे बोरसि गाथोननि आद्दाया बेबायदिनो सम सम दासान्दि थांखि लानाय बायदिहाय 6 दाननि गेजेर गेजेर बेखौ जथुमगोन होननानै थांखि लानाय जादों। बेनि गेजेरजों आं बेखौनो सानदों बा बुंनो लुबैदों, समाजनि गेना गोरोन्थिफोरखौ गावनि लिरनायनि गेजेरजों एबा समाजनि जेंनाफोरखौ गावनि लिरनायनि गेजेरजों फोरमायोब्ला गाहाम जागौ। मानोना जौगा थाखोनि खन्थाइया बा थुनलाइया जेबो रावनि सिमा गैया। बे रावा गासै बुहुमनि सुबुंनि थाखाय
जायो बेखायनो बेबायदि थुनलाइ सोरजिनो आङो खावलायो आरो नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360